जयपुरालाय बेसे गोजान जायो नोंसोर नायदिया नामा बोरसि हायनायखौ नायदों गियाखैना नोंसोर ओरै हायनायखौ गियाखै आदसा नोंसोर नायबाय थाग्राखै गिया ना नै लोगोफोर जोङो फैलायबाय ओरैजाय मोनसे जायगायावहाय बे जाहैबाय जोंना ओइ फंबाय मा होनदोंमोनलाय मा मेला होनदोंमोनलाय एसे खोन्थाना होदोब्रा बोरसि मेलानो बियो बे जाहैबाय ओरैजाय एकदम ओरैजाय जोंनिफ्राय आरोना सानजाहा जियादल दै बारनानै मा गामियाव गोलैयो बे गामिखौथ' मा बिष्णुपुर पन्सायतआव ना खिन्थु बिष्णुपुर पन्सायत खिन्थु मा गामियाव बेखौ मिथिया गामिखौ मिथिला आरो नैबेबो मिथिया आंबो मिथिया जोङो दासो मोनफैदों खिन्थु आदर्श ओरैजाय बर' गामि खाथियावनो ओमफ्राय दायो जोङो खोन्थालांबाय थानोसै जोङो अलरेडि मोनफैबाय ओमफ्राय दायो नुदोंना ओरैजाय आंनि बेगावहाय गारिया माबायदि लाइन लाइन नुदों दा ओइ नै आंनि उनावहाय ओमफ्राय जोङो फैदों साथाम नै बै सासे हेमसिं आं ओमफ्राय नैबे जोंहा बिमल फंबाय ओरै उनावबो नुदोंना माबायदि गारि ओमफ्राय ओरैजायखौबो सिगांनिखौबो एसे खोन्थानोसै माबायदि गारि ओरैबायदि मानसि माने फार्स्ट टाइम आरो आङो मालाबा फैफेराखैमोन नै जोंहा बिमल फंबाय फैबाय थायोनो ओमफ्राय बै जोंहा हेमसिङाबो माने दिनैसो फार्स्टनो माने नुफेराखै आरो खिन्थु माबायदि देखायनो हागोन हाया नायनोसै ट्राइ खालामनि देखायनो हाबाथ' मोजां बाथ्रा आरो नै जोंना ड्रेसा माने मिलाया आरो बेबो बिसोर माबायदि ड्रेस सेम माने आंना बिदिनो ड्रेस आरो नुदोंना नै ओरैबायदि गारि आरो बाइक मानसि दा ओमफ्राय हाबनोसै आरो ओमफ्राय नै ओरैबायदि मानसि फैगासिनो दायो फैगासिनोसो दायो मानसिफ्रा नै फैदों खिन्थु देखायलांनो हागोन हाया आङो देखायलांनोसै माबायदि आंबोथ' नुफेराखै नालाय थौबाय थादो बिदिबा ना थांफाबाय थादोलाय नायनोसै माबायदि देखायनो हागोन हाया नै बेखौ मा गामि होनोलै बेखौ मा गामि होनो टेकजुरि औ सान्तिपुर मा जादों बेयावहाय इमान मानसि जे सर फुजा जादों सर फुजा मा सर माबानि बोरसि फुजा होनोलै बोरसि फुजा ना आदसा माबायदिलै बे फुजाया मा मोनो मा बाहायो मा खालामो माने दा खेला खोन्थाबाय दं मा खेला सिखानिबो खेला खोन्थायो ओमफ्राय आरो आदसा सानबेसे जायो ओमफ्राय बेयाव सानबेसे जायो बे प्रग्राम दिनैल' ना बोसोरै जायो ना बोसोरै जायो दा बोरसि हासिगोन ना आदसा अके एसे खोन्थालांबाय थानोसै आङो बेयाव ना नुदों ओरैबायदि मानसि फाग्ला एसे खोन्थालांसै आं नै एसे खोन्थालांनि सिङाव हाबनानै खोन्थालांनो हागोन एसे नायनि आङो बाजिनाव सोंनि र' सोरखौ सोंनि अंकुर আছে বিপ্লৱ বৰা আছে আহিব পাৰিলে जोंना नै बाजिमोना मा गामिनि जयपुर बेनिफ्राय बेसे गोजान जायो आदसा बेयाव मा जादों नंगौ नामा आदसा सानसेनि ना माला मा खेबेसे जायो बेयाव दिनैल' आदसा नोंसोर फैबाय थायोना हा जों माबानि गगामुगनि एसे खोन्थानोसै एसे खोन्थालांबाय थानोसै आं नै बेखौथ' मिथिला दायो आदसा बेफोरलाय ओरैजाय ओंखारदोंना एसे खोन्थानि माबोरै श' खालामदों ओरैजाय खोन्थानि एसे माबायदिलै ओरैबायदि मा जानायखौ एसे खोन्थानि आङो एसे खारनानै खोन्थानि आङो माबायदि फुजा खालामदों एसे खोन्थानि आङो नै ओरैबायदि ड्रेसाव नुदोंना ओरैबायदि मानसि हाबाब नोंखौ नुदोंना माने सोर राउन्ड गिदिंगोन माने बेयाव हाबनो होना एसे नायनो आङो दायो सिगां हाबबाय नुदोंना इयाव माखासे फुजा खालामदों आरो एसे खोन्थानोसै आङो ओरैजाय बेबायदि फुजा खालामदों दायो सारि राउन्ड मानसि नुदोंना ओरैबायदिनो आं दायो गेजेराव दङ ओमफ्राय दायो
थांसिगोन माने भिडिअ'आव बेयाव थिगोन आरो दाहाय मानसि गोबाय बिसोर नै आंनि उनावहाय ओरैबायदि मानसि दङ आंबो माने दासो जास्ट मोनफैदों फार्स्ट टाइम आंबो माने मालाबाबो फैफेराखैमोन खिन्थु आं दायो मोनफैबाय आरो फार्स्ट टाइम खिन्थु माबायदि जागोन आंबो मिथिया बेखौहाय जा हायो एसे खोन्थागोन आं नोंथांमोना आंजों नायलांफाबाय थाबानो जाबाय बे जाहैबाय माने धेमाजि एकदम मोनसे सिङाव आरो खिन्थु मा जागोन मा बागोन आंथ' बुंनो थाङा खिन्थु जोंना फंबाया मिथिगोन नामा नोंबो माबायदि हायगोन दाहाय बुस्थुआ अबावहाय मा जागोन बिखौ हायगोन आदसा इदि आरो ना आरसिनि कमिटिजों रायलायगोन नामा दे अबाव मिथिया दे रायलायगोनलाय एसे ओरैजाय नै বাইদেউ আপোনালোকে ক'ৰ পৰা আহিছে ধেমাজি আজি ফাৰ্ষ্ট আহিছে নেকি হয় নেকি কেনেকুৱা গম পালে আপোনালোকে ওচৰতে আছে ন আজি ফাৰ্ষ্ট ন ঠিক আছে আপোনালোকৰ ঘৰ ক'ত ওচৰতে নেকি বছৰে এনেকুৱা পাতে না কেইবছৰমান হ'ল আজিলৈকে ইয়াত এনেকুৱা বছৰে ইয়াত এতিয়া কি হ'ব এতিয়া ইয়াত কি আছে এতিয়া বৰহী লগাব মানুহ না বেলেগো লগাব কি লগাব বৰহী মানুহ লগাব বাহ হয় নেকি যে মানচিনে এসে खोन्थानोसै ঠিক আছে দাদা আপোনালোকৰ সেইটো কোনটো জগাত আছে এতিয়া কোনটো জগা এটা আমাৰ শান্তি 3 নং শান্তিপুৰ বছৰে পাতে না বছৰে পাতে কি পূজা বুলি কয় এটা আমাৰ চৰক পূজা বুলি কয় চৰক পূজা বছৰত কোনটো মাহত কোনটো এটা চত মাহৰ লাষ্টৰ দিনা হয় গৰু বিহুৰ দিনা আপোনালোকৰ মানে বেলেগ দিনত এইটো বছৰত কেনেকুৱা লাগিছে আপোনালোকৰ অনুভৱ কেতিয়া ভাল লাগিছে जों माने दायो बोरसि हायनायखौ देखायनो थाखाय रेडि दायो माने जास्ट माने 5 मिनिट बा 10 मिनिटबो नांला 1 मिनिटनि गेजेराव जासिगोन आरो नोंथांमोन खोन्थानोसै हाय हेल' बै आंनि उनाव गासिबो माने हाय होनबाय हेल' हाय ओमफ्राय आं दायो खोन्थानोसै नोंथांमोननो आङो ओरैनो नै दायो नै ना इयाव हायगोन नै इयाव हायगोन ना मा जागोनथाय नुफेराखै मिथिया जायखिया आं खोन्थानोसै दायो मानसिखौ नुबाथ' हायनानै जागोन ओरैबायदि मानसि वाव ओरैजाय नै सब माने लेडिसে বেশি আছে সব লেডিস हेलो हाय সব লেডিস দুনিয়া চলিছা এইবিলাক ন ল'ৰাবিলাকে চাই পাগল হৈ যাব এনেকুৱা চলে যদি দেখে এইবিলাক চা ল'ৰাবিলাক একেবাৰে কাম নাই চা বডি বনাব লাগিব নহ'লে নহ'ব চা ছোৱালীবিলাক চা এনেকুৱা ধুনীয়া চা হয় না নহয় ছাৰ কওকচোন এতিয়া চা কাম নাই যায় वाव एबार माने स्टार्ट जासिगोन हायनाया एसे खोन्थानोसै हायगोन बे गथ'खौनो माइदि नेम आंथ' मिथिफेरा नुफेराखै दिनै फार्स्ट नुगोन आङो नुगोन नामा ओरैजाय उन्दुबाय दायो खाथियाव थांनानै लाहैब्ला मा जागोन रा आंबो गिदिंसै मोनबाय आं
आङो माने माखासेखौ दिन्थिबाय थेवबाबो आं माने माखासेखौ नुनानै ओरैबायदि गिनाय मोन्दों थेवबाबो आङो ओरैबायदि गिनायजों लोगोसे आङो माने दायो माखासेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो हानाय नंला मानो होनना बुङोबा लाइभआव बेफोरबायदि आं माने गोथाङै माने बोरसिजों हायनाय आं नुफेराखैमोन खिन्थु आङो लाइभआव दिनै फार्स्ट टाइम नुबाय बेखौनो एसे आं नोंथांमोननो खोन्थाबाय मानसिफ्रा माने बेखौनो नायनो फैयो ओमफ्राय दायो माने मा जाबावगोन होनना बुंदों ओरै गोजौआव गिदिंबावगोन आरो बैयाव दायो आं दहाय खोन्थाखाबायना बेयाव गोजौआव माने गिदिंबावगोन नै जोंना बे जाहैबाय कमिटिनि मानसिया बेखौबो एसे खोन्थानोसै आं नोंथांमोननो गिदिंनायखौबो माने जास्ट माने खेबथामल' गिदिं होनना बुंदों खेबथामल' गिदिंहोगोन आरो बेखौबो एसे खोन्थानोसै आङो बिदिबा दायो नोंथांमोन आरो आंजों थांबाय थादोलाय ना चलो माबायदि जायो गिदिंनायखौबो एसे खोन्थानोसै खोन्थाबाय आङो बिसिमल'मोन माने औ नों खोन्थाबाय एसे नोंखौबो लोगो मोनबाय नोंसोरथ' दैलि फैबाय थायो नामा नायनो बोसोर ना नोंसोरना बेसे गोजान जायो इनिफ्राय जोंना बारा गोजान जाया इनिफ्राय 3 किल'मिटार जायो 3 किल'मिटार ना बेलेग बोसोरनिख्रुइ देग्लाय बोसोराव माबायदि जादों मोजाङानो जादों देग्लाय बोसोराव ना मानसियाबो गोबां जादों मानसि गोबां जादों ना आदसा लोगो मोनबाय लोगोफोर बेनोमोन दिनैनि भिडिअखौ आं नोंथांमोननो खोन्थानो होननाया माने नुनायाव एसे गिलु बालु नुदोंमोन आं फार्स्ट सुथेनायाव आरो बोरसि हायनाय नुनायाव बेबायदि मोगथाङाव नुफेराखैमोन नालाय थेवबाबो आं नोंथांमोननो एसे खोन्थाबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो ओमफ्राय मानसिफोरखौथ' नायजा नै ओरैबायदि भिर मानसिफ्रा नुदोंना मानसिखौ एसे खोन्थालांसै आं माबायदि मानसि जादों ना बिमल फंबाय ओरैबायदि मानसि नै नुदोंना नै मानसिफोरखौहाय एसे खोन्थालांसै ओरैबायदिनो ओरैबो माने आं गेजेराव दं आरो दायो ओरैबो मानसि नै ओरैबो दायो जों थांफिनसै मानसिखौ निस्सय नुदों जानांगौ मेलासो नालाय ओरैबायदि मानसिलै हाबा फैसिनो दायो गासिबो थांजोबसिन आरो ना गैला बेखौ नायनो दसेनिल' आरो बेखौनो एथ' मानसि नायनो फैयो माने इयौ ओरैजाय नै ओरैजाय बर'फोरबो नुलाय लांबायसो आं बर'फोरबो नै एसे रायज्लायनोसै लां बिसोरजों बबेनि फै फंबाय नै बिनानावमोन एसे रायज्लायनोसै आङो हेलौ अबाव नोंसिना नङा खोन्थादो अबेखै दं जयपुरालाय बेसे गोजान जायो बेसे गोजान खै किल'मिटार जागोन खै किल'मिटार मिथिया आदसा मा नोंसोर नायदिया नामा बोरसि हायनायखौ नायदों गियाखैना नोंसोर ओरै हायनायखौ गियाखै आदसा नोंसोर नायबाय थाग्राखै गिया ना आदसा राजु धनस्रि आं ओरै खोन्थाबाय नै ओरैजाय ओरैबायदि मानसि हावा हाथाय बादि माने फुजा मेलासो जोङो दायो थांसै नै ओरैजाय नुदों मालाय बिबारबो लालायबावदोंसो जों दायो थांसै आरो जोब्बाय नालाय थागोन जोंना लोगोफ्रा नै এই দাদাক লগ পালোঁ চা ক'ত আজিকালি নেদেখোঁ যে ক'ত থাক হয় নেকি কি ঘৰত যোৱা নাই বিহু বুলি এতিয়া যাবি নে থাকিবি এতিয়া চাই কেনেকুৱা লাগিছে আপুনি কওক হয় নেকি আজি প্ৰথম না কিবা কৰাটো বৰশী মাৰাটো অলপ ভয় খাইছিলে নেকি নাই মানে ভয় খাইছিলে খোৱা নাই আপুনি এইটো আগতে চাইছিলে ন